जोङो जोंनि बे इन्ड' भुटान बर्डार सेराव थानाय, जेखौ माने खाला नदि एबा मथंगा दै सेराव थानाय मोनसे दरंगा ओनसोलनि सिङावनो जिहेतु देलायस्रि पिकनिक स्पट दं, बे जायगाखौ दिनैहाय बेखेवनानै होनाय जाबाय। बेवहाय गोबां गोजान गोजाननि मानसिफ्रा लावखार ओंखाम जानो फैनाय जायो। दा बिथांमोननि सुबिदाखौ दिनै जोङो बेखेवना होबाय। बिथांमोना बयबो फैनानै रंजा खुसियै बेवहाय लावखार ओंखामखौ जाफैनो हागोन। दा बे लावखार ओंखाम जाग्रा थिलिनि सोमोन्दै बुंनांगौब्ला बेनो जोंनि बे सामरुप जंखार होनना बुङो, भुटान बर्डार, इन्ड' भुटान बर्डार, सामरुप जंखार। बे सामरुप जंखार होननाय जायगायाव जिहेतु खाला नदि होननाय मोनसे दैमा दं, मथंगा दैमा, बे दैमा सेराव बे पिकनिक स्पटखौ बोसोरे खालामनाय जायो आरो बेवहाय गोबां मानसिफ्रानो लावखार ओंखाम जानो फैयो। दा देग्लायबो बिदिनो बे जायगायाव लावखार ओंखाम जानो फैनो हानायनि थाखाय जोङो सुबिदाखौ खालामनानै होनाय जाबाय। दिनैनि दिनाव बेखौ बेखेवना होनाय जाबाय। दा बेवहाय लावखार ओंखाम जाग्राफोरनि थाखाय एसेबां मोजां समायना जायगा नङाब्लाबो, दा हाग्रा ओनसोल हिसाबै, जिहेथु भुटान बर्डार सेराव नांजाबना थानाय, जेराव दैमा दैसा, दंफां लाइफां, दाउसिन दाउला, जिब जुनारफोरजों बेवहाय गोबाङानो बुंफबनानै दङ। बुंनो थाङोब्ला बेफोर मिथिंगायारि जेसेबां समायना बेवहाय दङ आरो बे पिकनिक स्पट होननाय बे जोंनि लावखार ओंखाम जाग्रा जायगा। आरो भुटान गभमेन्टनि मोनसे इन्डास्ट्रि दं, जेराव माने समायना नायथावना नुथायखौ जों नुनो मोनो। बे हिसाबै बे पिकनिक स्पटआ माने मुहिनाय होननानै जों सानना लानो हायो। आरो लावखार ओंखाम जानाय थिलियाव देग्लाय जिहेथु तामुलपुर डिस्ट्रिक्टनि प्रसासना, जोंनि मानगोनां डिसि बिथाङा नै दाख्लै बावैसो मोनसे एसअपि बानायना होदों, जिहेथु लावखार ओंखाम जानो फैनायाव 9 बाजिनि सिगां मोनफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्रा थिलियावनो हाबनो मोना होननानै बुंदों। दा 9 बाजिनि उननिफ्रायसो हाबनो मोनगोन। बेनिफ्राय 4 बाजि जानाय लोगो लोगोनो जायगाखौ एंगारना थांजोबनांगौ। बेखौ बिनि थाखायनो खालामनाय जादों, मानो होनोब्ला बे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि गेजेरावहाय हाग्रानि मैदेरनि उदपादा एसे बारा जानायनि थाखाय बे नेमखान्थिखौ जोंनि मानगोनां डिसि बिथाङा खानानै होदों। दा बेनिखायनो फोरमायखानाय जाबाय, साफ्रोमबो लावखार ओंखाम जाग्राफोरा जाहाथे टाइम बायदि फैनानै, सम बायदि फैनानै जाफैयो रंजा खुसियै आरो सम बायदि ओंखारलाङो, बेखौनो जोङो मिजिंथिनाय जादों।